Yes आरो फार्स्ट टाइम लाइभआव फासखौ रावबो नायाखै खोमलै गासिबो आंनो नायना लादों र' बेलेग नायदो फार्स्ट टाइम नायदो नायना लानि खबर তখন খুশি না নাই क्या क्या खुला নাই খবর দিছি নাকি दे जों निजायैनो नायना लाबाय थादो निजायनि लाइभखौ निजायैनो नायदो रावबो गैयाना नायाखै गासिबो Itu slow, bro. Kamu lagi deh, fiksi malam ini. Kok tak kata mana? Ini fiksi lah ini. Kenapa? Awak tahu tu. Ini sudah lega. Ada.